चिरां जिल्ला गुदि बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 1 नं रुनिकाटा गामियाव लोक्षि फुजाजों लोब्बा लाखिनानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारिजों लोगोसे फुंबिलिनि समाव गामिनि गासै रायजो राजाफोरा जथायै गोजोन जौगाथायनि थाखाय बाथौ गुदियाव आरज खालामो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन चिरां जिल्ला गुदि बाथौ गौथुमनि बुंथिगिरि दैथुन बरगयारी, चिरां जिल्ला गुदि बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि खनसाय बरगयारी आरो एनि निउसनि गाहाय सुजुगिरि जोहोलाव मुसाहारि बिथांमोनहा। जोंनि 1 नं रुनिकाटा गामिया दिनै आसिन दाननि गोथार पुर्णिमा, बेवहायनो लोक्षि एबा माइनाव फुजानि तिथि गोलैदों आरो जोंनि 1 नं रुनिकाटानिया बे माइनाव एबा लोक्षि फुजाखौ नैबे जोंनि बाथौसालि 1 नं रुनिकाटायाव आन्दाराव थानाय गोथार बाथौसालियाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जों खुंदों। बेवहाय गामिनि रायजो राजा बयबो दिनै नुजाफैदों। जे हौवा माहारि हिन्जाव माहारि जों बिमा माइनावखौ जों बरायनानै दिनै बे गोथार तिथिनिफ्राय गावबागाव न'आव लांगोन आरो बे दिनैनि बे माइनाव एबा लोक्षि फुजानि गेजेरजोंनो जोंनि बे गामिनि बिदा फंबाय अनलायनाय, गामियाव रांखान्थि अबस्था गासैबो बिथिङाव जोङो जौगागोन। सोलोंथायावनो होन बा धोरोम बिथिङावनो होन आरो सोब बिथिङावनो जोङो बे लोक्षि फुजानि गेजेरजों जौगागोन होननानै जों सानो आरो लोगोसे बे मुलुगनि जेसेबांनाखि जेंना जेंगोना बेफोर दिनैनि लोक्षि फुजानि गेजेरजों जोबस्रांगोन आरो मुलुग संसाराव सान्थि फैगोन होननानै जों बे लोक्षि फुजानि गेजेरजों जों बेखौ मिजिंथिदों। नोंथांमोननि गामि हिसाबै बेसेबां थम बे फोरबोखौ खुंबोखो? बे लोक्षि फुजाखौ दिनैसिम जोंनि 1 नं रुनिकाटाया खुंबोनाया दिनैसिम गोदान अबस्था हिसाबै जोंनि 1 नं रुनिकाटाया माने हा नागिरनानै जों मोनाखैमोन। दिनैसिम 5थि खेब खुंनाय जाबाय आरो जों मन्दिरखौबो मोजां गायसननो हाथ'वाखै, खिन्थु जों गायसननायनि पर्यायाव दङ। खुङै खुङै जों 5थि पर्यायाव गोलैबाय आरोखि, नैबे 5थि खेब माबायाव गोलैदों। दिनै बे फोरबोआव नोंथांमोना गुबुननिफ्राय आलासिफोर लेंहरदों नामा? दिनैनि बे गोथार पुर्णिमाजों लोगोसे लोक्षि फुजा माइनाव फुजायाव जोङो लेंहरदों आलासि हिसाबै। बियो चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे स्पिकार बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै दिनैनि आर'ज खालामनायनि एसे उनाव जोङो गेवलां मेल एबा जिरायनानै सावरायनानै धोरोम बेलायाव सावरायनो नागिरदों। धोरोम बिथिङाव बे समावनो बिथांमोनखौ आलासि सानै आरो लोगोसे लकेलनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौबो जोङो हांख्रायहरनानै बे लोक्षि फुजाखौ दिनैसिम जोंनि 1 नं रुनिकाटाया खुंबोनाया दिनैसिम गोदान अबस्था हिसाबै जोंनि 1 नं रुनिकाटाया माने हा नागिरनानै जों मोनाखैमोन। दिनैसिम 5थि खेब खुंनाय जाबाय आरो जों मन्दिरखौबो मोजां गायसननो हाथ'वाखै, खिन्थु जों गायसननायनि पर्यायाव दङ। खुङै खुङै जों 5थि पर्यायाव गोलैबाय आरोखि, नैबे 5थि खेब माबायाव गोलैदों। दिनै बे फोरबोआव नोंथांमोना गुबुननिफ्राय आलासिफोर लेंहरदों नामा? दिनैनि बे गोथार पुर्णिमाजों लोगोसे लोक्षि फुजा माइनाव फुजायाव जोङो लेंहरदों आलासि हिसाबै। बियो चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे स्पिकार बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै दिनैनि आर'ज खालामनायनि एसे उनाव जोङो गेवलां मेल एबा जिरायनानै सावरायनानै धोरोम बेलायाव सावरायनो नागिरदों। धोरोम बिथिङाव बे समावनो बिथांमोनखौ आलासि सानै आरो लोगोसे लकेलनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौबो जोङो हांख्रायहरनानै लाबोदों आरो बिथांमोनाबो जोंनि हांख्रायनाय बायदि नुजाफैदों। लोक्षि फुजानि बा लोक्षि फोरबोनि नोंथाङा गुबुनफोरखौ हामलायथि बावहरनो सानदों नामा? औ, जोङो नैबे लोक्षि फुजानि गेजेरजोंनो जोङो बयखौबो बे जाथि धर्म बासियाजासे बयखौबो हारि गासिबो हारिखौ जोङो गोजोन हामलायथि जासिहरदों आरो अरायबो गोजोन जाथों जों बेखौ हामलायथि बावहरदों।